हालामनि रादाबाव बरायबाय। थांनाय 19 जानुवारि दाननि बेलासि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जारजों लोगोसे 3 मावसोमाफोर आरो अदालगुरि हादान ओनसोलनि रायजो राजाफोरजों गोबां नारा-नाथा जालांनायनि गेजेराव तालुकदारजों लोगोसे गासै 4 मावसोमाफोरा देहायारि आघात মই মানে কি হ'ল আজি আমি এই নাৰ্চাৰী এখন আছে আমাৰ গোবৰখি এৰিয়াত নাৰ্চাৰীত গৈ আছিলোঁ যাই থাকোঁতে তাতে আপোনাৰ ওদালগুৰি এৰিয়া এনফৰ্চমেণ্ট এৰিয়া তাতে ৰাস্তাৰ উত্তৰ ছাইডত নতুনকৈ ঘৰ বনাইছে তাৰমানে বাঁহৰে ঘৰ টেম্পৰাৰী মানে তেওঁলোকে এনেই জাষ্ট মানে টেম্পৰাৰী এটা বনাই আৰু সেইটো আমি ৰোধ কৰিলোঁ বন্ধ কৰিলোঁ আৰু যাই মানা কৰিলোঁ এইটো কৰিব নালাগে আমি ডেমেজ কৰি থৈ আহি আমি নাৰ্চাৰী পিনে ৰৈ থাকোঁতে এই কালবাৰী বুলি বজাৰ এখন আছে ওদালগুৰিতে এই বজাৰৰ ওচৰৰ পৰা যিমানখিনি মানুহ আৰু ওচৰৰ যিখিনি এনফৰ্চমেণ্ট এৰিয়া মানুহ আছে তেওঁলোকে 100-150জন মানুহ আহি পেলাই আমাক এটাক কৰিছে এভিকশ্যন কৰিবলৈ যোৱা নাই আমি নাৰ্চাৰীত গৈছিলোঁ এভিকশ্যন কৰিলে আমাৰ পৰ্ট থাকিলে আম থাকিলে হয় যিহেতু ৰাস্তাৰ ওচৰতে বনাই আছে যিহেতু আমি চকু দি দেখিছোঁ দেখাৰ পিছতো আৰু সেইটো আৰু আমি মানা কৰিবই লাগিব বন্ধ কৰিবই লাগিব দেখা পাই যদি আমি গুচি যাওঁ সেইটো নহয় এই বন্ধ কৰি যাতে আমি যাই থাকোঁতে তাৰ পৰা মোটামুটি 200 মিটাৰমান যাই থাকোঁতে সেইখিনিৰ পৰা আহি পেলাই মানুহখিনি আহি আমাক 100-150জনমান মানুহ আছে পাথৰ দি মাৰিছে আৰু গোটেই যিখন গাড়ী আছিল ডিপাৰ্টমেণ্টৰ গাড়ী গোটেই গাড়ীখন নষ্ট হৈ গৈছে আমি যে মানা কৰিলোঁ বন্ধ কৰিলোঁ এইটো কৰিব মানা কি কৰিলোঁ সেইটো কাৰণে আমাৰ 4জন আছে চবে আঘাত হৈছে 2জনটো অলপ কম হৈছে মোৰ আৰু ইয়াৰ অলপ বেছি হৈছে মোৰ মূৰত মাৰিছে ইয়াতে হা এতিয়া বিচাৰটোতো আৰু মই কি ক'ম সেইটোৱে আৰু ডিপাৰ্টমেণ্টৰ যিখিনি প্ৰচেছ আছে পুলিচ আমিতো FIR দিব লাগিব তেওঁলোকে যিকেইজনে এই কামটো কৰিছে ঘৰ জ্বলা নহয় বাঁহৰ ঘৰ জ্বলালেতো নতুন তাতে পুৰণা ঘৰো আছে আমি এইটো একো কৰা নাই যিটো আছে নতুনকৈ যোনবিলাক আছে বাঁহৰ ঘৰ এইটোতো আমি এইটো মানে যথেষ্ট কৰিবই লাগিব ওচৰতে জুই জ্বলোৱা আছিলে তেওঁলোকে কিবা কিবি খেতি কৰি মানে সেই কৰি আছে আৰু তেওঁলোকে নিজে জ্বলোৱা মানে কি হয় তাতে তেওঁলোকে গছৰ পুৰণা গছবিলাক নতুন গছ কাটি তেওঁলোকে সেই জ্বলাই সেই তাতে জ্বলাইছে আমি তাতে পেলাই দিছোঁ नाथाय बेबादि सोरखारि मावसोमाफोरा मानो आरो माबोरै बेबादि देहायारि आघात जानांगौनि गोनां जाखो हाग्रा बिफान आरो हाग्रानि गामियारिफोरा BTCआव हानि जेंनाफोरखौ लानानै सम मोगा-मोगि जागासिनो दङ बेफोरबादि दावराव-दावसिफोरावनो गोबां सुबुंफोरा जिउ गोमानांबाय हाग्रा बिफाना गासैबो सुबुं अनफावरि बेसेनफोरखौ खोमानानै लानांबाय नामा गामिनि सुबुंफोरा बे जाथायनि सायाव मोनसे खौरां मेल लिरहरदों फै जों रायजो राजाफोरनिफ्राय खोनासंनानै लानि आङो जोंनि गासैबो खौरां लाफैग्रा मिडिया नोंथांमोनखौ आं गिबियावनो हामबायनो होदों जोंनि साफ्रोमबो बे जोंनि हादान बा बे हालाम ओनसोलाव थानाय साफ्रोमबो जोंनि रायजो राजाखौ लानानै आं नोंथांमोनखौ हामबायग्रोना थादों जोंनि उद्देश्य लिंनायानो जाहैबाय मैया मोनसे जोंनि बेहाय माने गिदिर घटना मोनसे जाना थांबाय जाय घटनाया जाथावना नङामोन आरो रायजो राजानि बेलायाव बेफोरबायदिया जानो नाङामोन आरो जोङो बिनिखायनो नोंथांमोनखौ जों लिंनानै नोंथांमोननि थ्रुयैनो जोङो बेखौ जेन फोसावनो थाखाय जोङो दिनै थिरांथा लानाय हिसाबै नोंथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों बिनि आङो बे जाहोनखौ बियो मिडियानि गेजेरजों बा बे निउसनि गेजेरजों आं फोरमायलांनो सानदों बिनि मेन जाहोनखौहाय गिबियावनो जोङो दायनिगिरिया सोर बा दायनिगिरिया सोर बेखौ जोङो नागिरनायनि मोनसे जोंहा थिरांथा थायो आरो जोङो दिनै दाय खालामदों होननानै जोंखौ दिनै सोरबा सुबुंफोरा जोंखौ मिथिया लाबानो जोंखौ गाज्रि साननो हागौ आरो जोङो जि जाथायफोरखौ मावदों बे जाथायफोरखौ लानानै गोबां मानसिफ्रा जोंनि सायाव बायदिसिना बखिनो हागौ बिनिखायनो जोङो साफा होनो बा एलिगेसन होनो माबा मोनसे होनो जोङो बेफोरबायदि साननानै जों दिनै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों आं बेखौनो जाथायखौ फोरमायलांनायनि सिगां आं बुंग्रोनोसै थांनाय बारावहाय जोङो जि रेन्जार प्रान्जल तालुकदार जोंनि रुनिकाटा रेन्जनि रेन्जार बिथाङा थांनाय बारावबो जोंनि बे हादान ओनसोलाव फैनानै बा बे ओनसोलाव फैनानै जिहेतु जोंनि FRA दिनै 8था गामिया जोंहा सार्भे अर्डार इटिमटे अलरेडि दंखायो हिसाबाव दिनै जाबाय फैबाय दिनै जोङो बे ओनसोल जोङो इनक्ल'ज खालामना लाबोनो थानाय बेलायावबो जोंखौ दिनै बारे बारे नासयफैबाय थानायखौ जों नुनानै जों दुखु नांदों आरोखि जोंनि गोसोआव माने गिखांनाय फैदों जों दुखुबो नांदों बेनिखायनो आङो बे मिडियानि थ्रुयै आं बेखौनो बुंनो सानगोन बिथाङा दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि फैनानै फार्स्ट दिना फैबाय दखान होबाय थानाय मानसिखौ बेयाव हमना लांबाय
आरो नेक्स्ट दिना फैबाय मोसौ दोस्लायनाय मानसिखौ बियो दै दौनो थांनायखौ होसो होसो हमना लांबाय आरो नेक्स्ट दिना फैबावबाय बियो न' लुनो थाखाय औवा लाबोनायखौबो बिथाङा गारिखौ सावनानै गालांबाय आरो बिनि उनाव फैबावबाय बियो गोबां मानसिफोरखौ लामाफोरावबो हुमखि होना गालाङो दखानफोरखौबो सेफायनानै दखाननि बेनारफोरखौबो दानसिना गालांबाय आरो गोबां बिदिनो जोंनि बर' मानसिफोरखौहाय बियो दिनै संखायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि माने जोंखौहाय मान इज्जत दोना बियो दा बे हिसाबावहाय जोंनि रायजोफ्रा बा जोङो दिनै रायजोफ्रा मैयाहाय जाय न'आव थांनानै बिथाङा न'खौ गोदान नङा इनक्लस जायाखै बे गोदोनिफ्रायनो दंखायो आरो दाबो दङ बे न'आवहाय गोदान न' गायसन होनानै खुन्था गायनायाव न' लुनो होनानै खुन्था गायनायाव बिथाङा थांनानै सिबिंखौ लुफावनानै बिथाङा सावदों आरो न'खौबो सावदों आरो गोदानै खुनु पक्षआव जोङो माने इनक्लस खालामहोआखै आरो जों होबथादों आरो इनक्लसबो रावबो खालामाखै दा बेखौ लानानै दा माखौ लानानै दिनै 8था गामिया जुदि जिपिएस सार्भे अर्डारनि जाखाबायब्ला दा माखौ लानानै दिनै बिथांमोना जोंखौ नासयफैबाय थायो बेखौसो जोङो माने दिनै दुखु मोननानै रायजोफ्रा मैया न' सावजानाय गासैबो जोंनि रायजोफ्रा बिग्रायनानै मैया मिथिस्लाबियाव हमथास्लाबनो हायियाव बेखौ एसे एटेक खालामनानै माबाना हरनाय जाबाय आरोखि दा बयबो रायजोफ्रानो बेखौ मावदों ओमफ्राय आं गावबुरा जानानै आरो जोंनि ओनसोलनि जानानै आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो सानदों दाया सोरनि बेनिखायनो आङो सरकारखौ गोख्रोङै बेखौ जेन मोनसे माबाजों सलुसनाव लांनो थाखाय आं सरकारखौ खावलायनाय थाबाय जोंनि सारमोनखौहाय जोंनि जिथु लिडारशिपफोरखौहाय जाहाथे बे जेन दाया जोंनियावल' गोग्लैया आरो दाया सोरनि बेखौ जों संदांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय बे मिडियानि गेजेरजों नङाब्लाथ' गोब्राब जोङो दुखु मोना दङ दा जोंखौ रावबो खौरां लाफाया आरो जोंखौ रावबो सिनायै बायदि जोंखौ एखुथा खालामना दोनबाय बेनिखायनो जों गोबां दुखित आरोखि बिनिफ्राय मैयाहाय जुदि जों गावबुराफ्रा बासायबावोबा पाब्लिकनि जाम्बा जाम्बिनि बुजिनाय जे बिसोरथ' जेबो मिथिया आरो बर' मानसिफ्रा ओरैनो गामि सिङाव थानायफोरा भाषा बुजिया अख्रा जायो जेबो सार्टिफाइड होनो हायै हिसाबाव टाउनखौनो सोरबा बङाइखौनो नुहैयाखै बेफोरबायदिबो मानसि थायो दा बेफोरबायदिया एटेक खालामग्रोनाय जाबाय दा जों गावबुरा स्टाफआ जों बेखौहाय गोबानानै बामख्रबनानै जोङो बासायनानै गारियाव सोनानै जोंनो दोनना फैदों आरोखि नङाब्लाथ' मैयानि दिनाव गोबां गिदिर जाब्रबथाय जागौमोन बेनिखायनो आङो बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो थांबाय सरकारखौ जा अननानै नोंथांमोना जोंनि थाखाय बा जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै जोंखौ अननानै बेखौ जों सलुसनाव लाबोयो आरो सलुसनाव जों लाङो आं बे खोथाखौनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बा आंनि जिथु गोनांगौ बाथ्रा गासैखौबो आं नोंथांमोननि थ्रुयै बेखौनो बुंनाय थाबाय पानजल तालुकदारा बुंदों दे गभर्नमेन्टनि होखानाय सिमनानि बाहेरा नोंथांमोना न' लुना थादों बेनिखायनो नोंनि न'खौ सिफायदों ओमफ्राय माखासे आइजें आइलाखौनो सावनाय जादों होननानै बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बेथ' खुनु पक्षआव नङा आं बेनिखायनो बुंखादों सोरबा डिपार्टमेन्टआ फैना नायफै सोरबा नोंथांमोना मिडियाफ्राबो नायलां आरो सोरबा जोंनि इन्टेलिजेन्ट मानसि बर'फोरनि गेजेराव लिडारशिपफ्राबो नायफै गोदान इनक्लुज खालामोबा जों बे हाखौ गारना खारगोन खोथाया नंगौना रायजोफोर गोदान दानदोंब्ला जों बिनिफ्राय जों खारगोन गाबोननो खारगोन जोङो गोदान दानदोंब्ला आरोखि दाननाय नुदोंब्लानो फैना नायफै जाय सिमनाखौ जोंनो होबथादों दिनै जों होबथायाबा बे हाग्रा जोबोमोन मोनसे समाव गासै सरकारखौ लानानै जों सरकारनि फारसे थांनानै जोङो सिमा बानायना होदो होननानै गावसोरबो बुंबाय सिमा बानायनानै लादो दा बे सिमाखौ जों खुनु परखियाव बाराखै आरो जों जिखिनि दोङो बेयावनो जोङो सारमोननि खावलायनाय बायदि जों आरो गोदान दानाखै आरो दिनैल' नंलाना रायजो जानाया बयबो नोंथांमोनाबो मिडियानि थ्रुयै गोबां बिनिफ्राय भाइरेल जागासिनोखा दानिल' नंला दिनै बहुद जों बोसोर बेयाव रायजो जाबाय जोंहा गथ' गथाय जाबाय संसार जाबाय जोंहाबोथ' एसे साननो गोनां बायध'था दङ ना जे सरकारनि हाखौ अनिस्थ' खालामबाय थायोबा मा जागोन दा जोंहा बेयाव गोबां गैजायै रोङै मानसिफोरासो फैनानै दिनै हा लाफैदों बे हिसाबावहाय जोंबो मोनसे सलुसनखौ जोंबो हास्थायो आरोखि खारन जों जाम्बा जाम्बि होननानै जों जुदि गासैबो जुदि जोङो बेफोरबायदि एरसोना थाबाय थायोबा जोंहाबोथ' मोन्थायखौ जों खोमाना लागोन खारन जोंहाबो भबिष्यत दङ जोंनि जेनेरेसन दाखांनायनि जोंहाबो सिमां दङ जों बेयाव खुनु राजनितिजों जोङो लोब्बा लानानै बे हाखौ लाफैयाखै खुनु राजनितिजों जों थांनो गोसो गैया आरो खुनु माबाजों थांनो गोसो जों बर' हारि आरो बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि थ्रुयैसो जोङो थांनानै जोंनि मोन्थायखौ जों लानो थाखाय जोङो प्रसेसआव दङ आरोखि खिन्थु जोंबो गोदान दाननायखौ जों होबथागासिनोखा आरो जों होबथादों आरो जुदि फोथायाब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरो नायफैनानै संबिजिरनो हागोन आरोखि आं बेखौ खावलायनाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ नोंथांमोनखौ न' सावनाय बेनि सिगां नटिसफोर हरना हरा बेथ' खुनु उइदाउट नटिफिकेसन माने उइदाउट माबा जेबो गैया आरोखि गावसोरनिफ्राय जेबो गैया माने जिखौ गोसो बेखौनो मावनायनि मोनसे जों पावारखौ नुनो मोनदों सिंगाम सिस्टेम बाहायदों आरोखि माने जोंहाबोथ' मोनसे हिउमेन्स राइटनि माबा मोनथाय दङ ना दा बेखौहाय बिसोर अभार एटेक खालामनानै जोंखौहाय माने नारसिनगासिनो आरोखि अभार खालामदों आरोखि नोंथांमोननि रायजोआव गाग्लोबबोना गाग्लोब माने दायोथ' सिगां आर्मि दङमोन गाग्लोबोमोन दा फरेस्टआनो जोंखौ गाग्लोबदों आरोखि बेबायदिसो जों नुगासिनो दङ माने जों दुखु नांदों
गोदोबो आर्मिजों गाग्लोबजानानै जों बुजाबाय दिनैबो जुदि जोङो सरकारनि सिमा होनाय बेलायाव जों जुदि थानाय सिङाव थानानै गाग्लोबजाबाय थायोब्ला सोर रागा जोङा जानो नोंथांमोनाबोथ' रागा जोंगोन ना जा जाम्बा जाम्बिनि खोथा ओंखायनो जोंनो दिनै बिथांखौ बासायनानै जोंनो दोनहैफिननाय जादों रायजो राजाखौ जों बुजायनानै खिन्थु जोंखौबो दिनै बुनो नागिरबावदोंसोमा रायजो राजाया होमब्लाबो जोङो दिनै मोनसे सलुसनजों जों रायजो राजाखौ लानानै दिनै जों बेयाव प्रेस मिट नोंथांमोननि सुबिदा होनाय जादों आरोखि मा लुबैयो दा नोंसिनिफ्राय जोंनिफ्राय लुगैनाया बेनो जेन सरकारा बेखौहाय संबिजिरनांगौ नायगिरनांगौ जेन दाया सोरनि आरो जेन बेखौ कमप्रमाइसआव लाबोनांगौ जोंनिया आरो आपडेटनि थाखाय हालेमनि रादाबजों थाबाय था We present to you Shakti Yatra. Shakti Yatra, the ultimate travel experience. Looking for a comfortable and hassle-free travel experience? Look no further than Shakti Yatra. Our new bus service offers a convenient and affordable way to travel between Kokrajhar and Guwahati. With Shakti Yatra, you can enjoy a smooth and comfortable ride in our state-of-the-art buses. Our buses are equipped with modern amenities such as air conditioning, comfortable seating, and ample legroom to ensure that you have a comfortable journey. Our experienced and professional drivers are committed to providing you with a safe and enjoyable travel experience. Booking your ticket is easy and hassle-free. You can book your tickets offline from the ticket counter near Pragati Bhavan and also online through www.redbus.in. So why wait? Book your ticket with Shakti Yatra today and experience the ultimate travel experience.